जानाय लगे लगे कालचार एबा हारिमु आयदा दङ बे हारिमु आयदाया 9 बाजिनाय लगे लगे जागोन बे हामदिनै आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा NDFB बे संगठना दिनै 32 बोसोराव आगान सुरबाय बे आफादा दिनै भारत सरकारा खोथा होनाय बायदियै जोंजों लोगोसे गोबां सावरायबाय भारत सरकारा बियो ट्रिपार्टाइट टकबो जाहैदों मोनसे समाव पलिटिकल लेभेलाव सावरायनायबो जाबाय भारत सरकारा आसाम सरकारा दिनैसिम जोंनि जिथुनाखि जेंना बर'फ्रा जि मोनसे राजनितिक समस्या दङ अर्थ सामाजिक बिनिखायनो जोंनि बर'फोरनि गेजेराव स्ट्रागल मोनसे मास पिपलनि जिथुनाखि आन्दोलन बियो जाबाय थादों आरो बे मास पिपलनि जिथुनाखि आन्दोलन जों बेखौ दोनबाय थागोन भारत सरकारखौ जों प्रेसार होनांगोन जोंहा मोनसेल' लामायानो जाबाय मास पिपलखौ जोङो गोख्रोङै दोननानै जोंनि जिथुनाखि अधिकार हांबायदिनो अधिकार भारत सरकारनि सिङाव जोङो मोनसे जातिखौ फोथांना लाखिथारनायनि जोंनि राव हारिमु जोंनि लाखिनो थाखाय जों दिनै बेखौ लाना स्ट्रागल खालामबाय थागोन भारत सरकारा जितु 2019 बिसायख'थि फैगासिनो दङ MP बिसायख'थि बिनि सिगाङै आरो फिन सावरायफिनगोननि मिजिं दंना गैया आरो भारत सरकारा NDFB प्रग्रेसिभजों आरो सिसपिआराव थानाय दल संगठनजों दिनै बर'फोरनि दल संगठनजों सावरायबाय थादों बिथांमोना मोनसे गिदिर खोथा होदों जे जि मोनसे जेंना जि मोनसे गोलाव लं पेन्डिं मोनसे डिमान्ड बर'फोरनि बेखौ समाधान खालामगोन बे खोथाखौ दिनै भारत सरकारनि इन्टारल'कुटारा बा दिनै राजनितिबिदफ्रा जोंनि सिगाङाव बुंनायाव जों बेखौ फोथायदों खिन्थु दिनै बै जि मोनसे बिथांमोना प्रतिश्रुति होदों बियो जुदि इलेक्सननि थाखायसो जुदि जादोंब्ला जों बेखौ मोजाङै सिन्था खालामगोन आरो बेयो जोंनि जिथुनाखि सावरायनाय बे इलेक्सनजों बारा सोमोन्दो गैया जोंहा दिनै इसु दङ बे इसुखौ जेरैखि जाया बेयो माने पलिटिक्सआ फैगोन सरकार थांगोन बेयो जाबाय थायो खिन्थु मालाबा दिनै भारत सरकारनि सिङाव थानाय दल संगठनफ्रा पलिटिकल पार्टिफ्रा जोंखौ लोगो नागिरब्ला थांनाय समफ्राव जों जेरैबायदि थगायजादों जों बेबायदि थगायजाया जों बेखौ दिनै सांग्रां भाबै नोजोर होनानै खामानिखौ मावनो